खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसामाव बारायसिगोन बिधान सभा आरो लक सभा मासि। दुधनैयाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। 6 एप्रिलाव आसामाव फैगोन नखर मन्त्रि अमित शाह। मोनफ्रोमबो नखराव बोसोराव गंनै फ्रि सिलिन्डार मोनगोन बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। बावखुंग्रि बियाबनि 3 उदां बिजाथिया इउपिपिएलखौ मदद खालामबाय। रबरनि गुदुङाव गिख्रंथाव अर खामदों। गोबां अखा हानायजों आबादारिनि खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिधान सभा मासि आरो लक सभा मासिया आसामावबो बारायसिगोन। जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि उनावनो बारायगोन बिधान सभा आरो लक सभा मासि। आसामाव बिधान सभा आरो लक सभानि मासिया 50% बारायनो थांगासिनो दं। मख'नो गोनांदि बे समाव आसामनि बिधान सभा मासिनि बिबाङा 126 आरो लक सभानि मासिया 14। नाथाय आसामनि बिधान सभा मासिया 122 निफ्राय 189 सिम बारायगोन। बेबादिनो आसामनि लक सभा मासिया 14 निफ्राय 21 सिम बारायगोन। रायजोनि गासैबो जिल्लायावनो गोदान बिधान सभा बियाब आरो लक सभा बियाब सोरजिनाय जागोन। गोदान बियाबफोराव गोदान भटारफोरा हाबगोन। सनिबारखालि खौरांगिरिनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रिपर्ट बादिब्ला आसाम बिधान सभा बिसायख'थिनि भट थुनाया जानानै थांनायनि उनावनो 14 एप्रिलाव आसामनि बिधान सभा मासि आरो लक सभा मासिखौ बारायनायनि बिलखौ लक सभायाव थिसनगोन। बे बिलआ गनायथि जानायनि उनाव रायजो सभायावबो पास जायोब्ला आरो मोनसे आयेन जायोब्ला आसामनि बिधान सभा बियाब आरो लक सभा बियाबा बारायगोन। आसामाव बिधान सभा मासिया 63 बारायगोन। बे आयेना फैनायनि उनाव आसामनि अनगायैबो हादरनि गासैबो रायजोआवनो बिधान सभा मासि आरो लक सभा मासिया 50% बांगोन होननानैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। रायजो नाङै बिधान सभा बिसायख'थिनि दुंहाव बार बारनायनि गेजेरावनो गवालपारा जिल्लानि दुधनैयाव सासे सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हादों। ससेल' लंथं हालोदाव बोखांनो हादों सुबुंनि गोथै सहखौ। दुधनै नोगोरनि डेली मार्केटआव थानाय समबाय समितिनि मावख'नि मोखाङावनो थैजों लुथुर बुथुर गोग्लैनानै थानाय थासारियाव बोखांनो हायो सुबुंनि गोथै सहखौ। बबेखानि जिउ गोमानाय सुबुंखौ 35 बोसोर बैसोनि बाच्चु राहा होननानै सिनायथिनो हानाय जादों। जायगानि सुबुंफ्रा दिनै फुङाव नुजेनदोंमोन गोथै सहखौ। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो दुधनै पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरो। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। गोथै सहखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बै सुबुंखौ सोरबा दुथांफोरा मेगनाव सुनानै आरो इटा रड बायदिजों बुनानै खास्रि बिस्रि बुथारना समबाय समितिनि मावख'नि मोखाङाव गारलाङो होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय बे जाथायनि गुबै जाहोना पुलिसनि नायबिजिरनायावसो सोराङाव फैगोन। बबेखानि बे बुथारनाय जाथाया बावैनो जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिजों सोमोन्दो थानो हागौ होननानैबो आन्दाज खालामनाय जादों। बराक सेरफाङाव आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनो आसामाव फैबावसिगोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह। बराकआव बिसायख'थि फोसावदिंनो 6 एप्रिलखालि आसामाव फैगोन अमित शाहया। नखर मन्त्रि अमित शाहया हाइलाकान्दि आरो सिलचराव रेलि खालामगोन आरो बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि नखर मन्त्रि अमित शाहया 6 एप्रिलनि हरनि 8 रिंगायाव दिल्लीनिफ्राय कुम्भीरग्राम बिरखं गाथोनाव लेन्डिं खालामगोन। सिलचरावबो हरसे थानानै आरो अखानायै 7 एप्रिलाव हाइलाकान्दियाव बिजेपिनि बिजाथि डक्टर मिलन दासनि जानानै बिसायख'थि फोसावदिंगोन। मोनाबिलियाव सिलचरनि बिजाथि डक्टर राजदीप रय आरो उदारबननि बिजाथि राजदीप गवालानि जानानै नखर मन्थ्रिया बिसायख'थि फोसावदिंगोन। बेनि उनाव बै सानखालि हरनि गेजेरावनो गोदान दिल्ली फारसे रावना होलांफिनगोन। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम खौरां फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। हादर नाङै संग्रा गेसनि बेसेन बांनायनि गेजेरावनो बेसेन नाङै एबा फ्रि गेस सिलिन्डार होनो फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिधान सभा बिसायख'थिनि फोसावदिंनायनि गेजेरावनो मोनफ्रोमबो नखरनो बेसेन होनाङै गेस सिलिन्डार होनो फोसावदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि आसामनि मोनफ्रोम नखरा बोसोराव गंनै सिलिन्डार बेसेन होनाङालासे मोनगोन। बिहु एबा बैसागु आरो दुर्गा फुजानि समाव मोननो हागोन बेसेन गैयालासेनो सिलिन्डार। बेखौबो मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' सम दं। बे समाव रायजो नाङै गोख्रों फोसावदिंनाया सोलिगासिनो। रायजोनि खना खनला स्टार केम्पेइनारनि आगान। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै माहुमरायाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लायो आरो बोसोराव गंनै सिलिन्डार फ्रि होगोन होननानै फोसावो। आसाम बिधान सभा बिसायख'थिया खाथिसिन सफैनाय लोगो लोगो रायजोनि राजखान्थियारि आबहावा आरो थासारिया सानफ्रोमबो सोलायदों। रायजोनि खना खनला बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारिनि गेजेरावनो मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव थांनाय आरो मदद खालामहैनायफोराबो जागासिनो। बेनि गेजेरावनो नोजोरथावना जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय 4 नं बावखुंग्रि बिधान सभा बियाबाव।
बावखुंग्रि बियाबनि साथाम उदां बिजाथिया बिसायख'थियाव बादायनायनिफ्राय आखाइ दैखांबाय एबा बिसायख'थिनि दावहाथिलिनिफ्राय खारबाय। बिसायख'थिनि खाथिथारावसो आखाइ दैखांनानै गुबुन दोलोनि बिजाथिखौ मदद खालामनो फोसावबाय बावखुंग्रि बियाबनि साथाम उदां बिजाथिया। बै साथाम बिजाथिया जादों उदां बिजाथि सुजित दास, प्रणब बारय आरो भारतीय गण परिषद सुंद'यै BJPनि बिजाथि शिवम चक्रवर्ती। बावखुंग्रिनि बै साथाम उदां बिजाथिया बिसायख'थि दावहानिफ्राय ओंखारनानै UPPL दोलोनि माला गानबाय आरो UPPL दोलोनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मखौ थोंजों मदद खालामनो फोसावबाय। बबेखानि UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ सासे सोलोंथाइ गोनां, सासे मोजां दैदेनगिरि। बियो गासैबो हारि हारिसाखौ लानानै सिगांलांनो थांखि लादों। बेनिखायनो उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेना भट गाज्रि खालामालाबा UPPLखौ मदद खालामनो आरो UPPLखौ सिगां फारसे लाङोब्ला BTCनि रायजोफोरनिनो गाहाम जागोन साननानै UPPLनि बिजाथिखौ मदद खालामबाय होनना उदां बिजाथि प्रणब बारयआ खौरांगिरि मेलाव बुंदों। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठ ओनसोलाव फुंनि समाव गिख्रंथाव अर खामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला पातुरकुसिनि 7 नं लेनआव थानाय रबर गुदामाव अर जोंब्लावखांनायनि जाहोनाव लाख लाख रांनि सम्पतिफोरा सिलिंखार जायो। गुदामाव गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरा खामनाय गुदाम सिंनिफ्राय रोजा उखुन्दै ओंखारबोनायखौ नुनो मोननायनि जाहोनाव खाथि खालानि थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय फैदों। जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगो अर खोमोरग्रा हान्जाया जाथायसालियाव नुजाथिहैना गोबाव समसिमहालागै अर खामनायखौ दबथायनो नाजागासिनो दं। खौरां मोननाय बायदिब्ला बे गुदामाव केन्टिन मुंनि सासे सुबुंनि होननानै मिथिनाय जादों। बे समाव अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बाक्सा जिल्लानि जाख्लि PCDC सिङाव थानाय मोराजार फोथार गामिनि आबादारिफोरनिफ्राय 200 निफ्राय 250 बिगासो हायाव मावनाय आबादफोरा मटर, थाइबें, कबि, फान्थाव, बिलाथि बायदि बायदि आबादा गोबां सान अखा हानायनि जाहोनाव दै लोमजानानै आबादफोरा खहा जाना लाख नङा खौटि रांनि खहा जादों होननानै फोरमायो। आबादारि बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि आबादनि खहा जानायखौ गोसो गोरबोनि दुखुजों आथिखालनि BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि सेराव अनसुंथाइ आरो इन्सुरेन्स मोननांगौ होनना खावलायो। आबादारिफोरनि मुंफोरा फारियै आब्दुल आजिज, आब्दुल लातिफ, राहुल आली, आब्दुल हाय, आब्दुल कालाम, हाबिजुल रहमान, हाबिबार रहमान, मतिबर रहमान, नासिर उद्दीन, इस्लाम उद्दीन, सिराज उद्दीन, नासिर उद्दीन काजी, नूर हुसैन, हासेम आली, आली हुसैन, केरामत आली, आजाद आली, बाहार आली। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।